मार्टिन नार्जारीनि दायाव चिरां पुलिसा हमना लांनाय बिमा आरो फंबायखौ थाबैनो हगारनांगौनि दाबि दैखांदों रायजो राजा आरो नखरनि सोद्रोमाफोरा। चिरां जिल्ला 1 नं फाथाबारि गामिनि थागिबि मार्टिन नार्जारी आरो बिनि बिसि सानैबो हारिनि थाखाय फिन हाग्रायाव खारलांफिननायनि दायाव थांनाय 14 जानुवारियाव बिमा आरो फंबायखौ चिरां पुलिसा हमना लांदोंमोन। दाय गैयै नखरनि सुबुंफोरखौ इनायै हमना दोनहैनायनि सायाव दिनै नखर आरो गामिनि रायजो राजाफोरा थाबैनो हगारनांगौनि थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों पुलिस आरो खुंथायनिसिम खावलायहरदों। खावलायनो साननाया माने गुदिनिफ्रायनो बुंनांगोन। मानो होननानै बुङोब्ला बिसोरो अक्ट'बर मासावहाय NIA case फैदोंमोन बाजैनि। ओमफ्राय बेखौ मिथिनायनि उननिफ्रायनो माने जोंनिफ्राय गोजान जानानै दङ। दिनैसिम जों लोगो मोनाखैखौनो बुंजायो। डिसेम्बराव ख्रिस्टमासनि समाव बिसोरो फैदोंमोन। गंसे स्कुल दङ नालाय गावसोर खुलिनायनि, बे स्कुलावहाय बियो फैदोंमोन। फैनाय समावहाय माने सरकारनि मानसिफोरा फैनानै खेबसे नङा खेबनै नङा खेबब्रैसिम लोगो हमफैदों। लोगो हमफैनानै बिसोरो माखासे खोथा रायलायदोंमोन, खिन्थु खोथाया मिलायैनि जाहोनाव आरो बिसोरो मा बेनिफ्राय जोंनिफ्राय माने गुबुन जायगायाव थांफिनदों। आरो दा बे थांफिननायनिफ्रायनो जों दिनैसिम जेबो खौरां मोनाखै। आरो ओमफ्राय औ कन्टेक्टबो गैया, बिसोरनियाव मबाइल गैया हिसाबै। दानि बिसोर थांखांनायनि उनाव आरोबाव सरखारनिफ्राय फैनानै माखासे मानसिफोरा माने जोंनियाव खबर लाफैबाय थादोंमोन। खबर लाफैनायलाय माने जोंहा जेबो बिसोरनिफ्राय खबर मोनै हिसाबैहाय जों बुंबाय जों मिथिया। बे समाव बिसोरो बुंदोंमोन माने अपारेसन जासिगोन, माबा मोनसे जानो हासिगौ, मानसिखौ थाब नांगौमोन होननानै बुंफैबाय थादोंमोन। दा बुंफैनायलाय माने जोंबो सेस्था खालामदोंमोन, मानसिफोरखौहायो जेनेबा खबर लाबायदोंमोन गुबुनफोरनियावहाय। ओमफ्राय जेबो खौरां मोनैखाय जों दासिम दङ। आरो ओमफ्राय बे समाव बिसोरो बुंदोंमोन जेनेबा फैनानै बुंफैनायाव अपारेसन जासिगोन, जों थैनायखौ लुबैयाखै, नोंसोर न'खरनि मानसियाबो थैनायखौ लुबैयो नामा, जोंनियाव सोंदोंमोन। आरो ओमफ्राय जों होनदों जोंबो सेस्था खालामगासिनो दङ मानसिफोरखौ, जेनेबा बबेयाव लोगो मोनगोन जोंबो खबर लादों। ओमफ्राय बे समाव बुंदोंमोन नालाय इसोरो माने न'खरा खस्थ' मोनसिगोन होननानै। बे समाव आं बुंदोंमोन माने जाया दायनिगिरि बिसोरखौ नागिर, बाजैखौ नांगौ, आदाखौ नांगौ, सानैखौ नांगौ, सानैखौ नागिर, खिन्थु न'खरनि सायाव बेबायदि खालामनो मोना होननानै जों सिगाङावनो बुंदोंमोन। ओमफ्राय जेब्ला लानानै थांदोंमोन, लानानै थांखांनाय उनावहायबो माने आं गोबां खोथा बुंदोंमोन। ओमफ्राय ओइ मैखोमा सिनायो आदा मैखोमखौ, बेयो कल कनफारेन्स खालामनानै आंखौ हेमन्त सारजों ओमफ्राय सार प्रमदजों रायलायहोदों। रायलायनाय समाव माने फंनैसोल' खोथा बुंदों बिसोरबो, नोंनि दादाया बबेयाव दङ? ओमफ्राय आं बुंबाय आं मिथिया। ओमफ्राय सोंदों आरो माब्लानिफ्राय गैया होननानै। ओमफ्राय आं बुंदों डिसेम्बराव फैदोंमोन, डिसेम्बराव फैनायनिफ्रायनो दिनैसिम लोगो मोनफिनाखै। ओमफ्राय बिसोरो बुंदों नोंसिनि दादाखौ बाजैखौ लिंबो, लोगो मोनोब्ला जों रायज्लायगोन। बिसिनि जेसेबां हेमन्त बिश्व शर्माया बुंदों कर्टआव जेसेबां खामानि दङ बिनि बेखौ जों मावगोन, जास्ट नोंसोर माबा बुंहरदों आरो जेनेबा लिंनानै लाबो, जोंखौ रायज्लायगोननो होननानैहाय बिसोरो बुंदों। ओमफ्राय दा बिदि बुंनायलाय माने जोंबो सेस्था खालामदों, थेवबो जों दिनैसिम लोगो मोनाखै। ओमफ्राय आइमोनखौ लानानै थांबाय, दिनै हगारगोन गाबोन हगारगोन बुंबाय थादोंमोन। ओमफ्राय दिनैसिम आइखौ हगारदों, ओमफ्राय आदा सासे दङ बेखौ हगाराखै आरो दासिमबो। दा जोंनि लुबैनाया बेनो माने जायखौ नांगौ बिसोरखौ नागिर, अपारेसन खालामनो होनदों अपारेसन खालाम, जोंनिफ्राय जेबो अबजेकसन गैया। आरो माने जायखौ नांगौ बिसोरखौ नागिरनानै लाबो, जेलाव सोनो गोसो सो, मा साजा होनो गोसो हो, खिन्थु जों थैनायखौ लुबैयाखै। आरो जोंबो थैनायखौ लुबैयाखै, जों बे खोथाखौ सिगाङावनो बुंदोंमोन। ओमफ्राय बिसोरो माने जों नागिरगासिनो दं होनदोंमोन। ओमफ्राय आरो बुंबावदों बिसोरखौ नागिरनो साननैबो सम नाङा होननानै बुंफैदोंमोन। दा मास मोनसे 1.5 मासानो जाबाय नै, दासिमबो मानो। मास मोननै। दासिमबो मानो नागिरनानै लाबोनो हादिया? सरखाराथ' बेखौ दायथ' लानो हायो। न'खरनि सोरबा दाय गैयै मानसिखौहाय लांनानै दोनहैनानै बेबायदि खालामनाया मोजां जायाखै आरो जों बेखौ लुबैदों। नोंथांमोना सानो नामा बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव माखासे जिथुनाखि केसफ्रा उइद्र' जानांगौमोन, खिन्थु जायाखै? औ। बिनि थाखायनो बिथांमोना थांफिननांदों सानो नामा? बेयो सैथोखा। माने बिसोरो बुंदोंबो, माने बिटिआर मुङानो बेसेबांबा गोजौखा, बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनावबो जेनेबा जेसेबांनाखि बिसोरनि हान्जा जेलाव थाबथानानै दङ, बिसोरखौ बिसोरो उइद्र' खालामजानायखौ लुबैदोंमोन। ओमफ्राय नै डिसेम्बरावहाय जेब्ला बिसोरो फैदोंमोन, बे समावहाय बे केसनि सोमोन्दैबो बुंदोंमोन, आंजोंबो फंनैसो रायलायलांदों। माने नोंसोरखौ गावसोरजों सरखाराव थाफाजानो लुबैदों, बेबायदि खोथा बुंफैदों आंनि सिगाङाव। दा नोंसोर मा सानो? आं बे खोथाखौ बुंदोंमोन बाजैनि सिगाङाव। बाजैया बुंदों, जोंथ' थानो हायो, खिन्थु जों फैनायनि सिगाङावहाय जोंनि केसफोरा जेसेबांनाखि थाबथानानै दङ, बिसोर गासैबो उइद्र' जानांगौ, बिनि उनावसो जोंबो फैगोन। बेबायदि उनाव मावगोन, उनाव मावगोन होनना बुंनायावनो गासैबो खामानिफ्रा थालांजोबदों, नैबे खोथाखौ बुंदों आरो बाजैया। दा जोंबो लुबैयो जेनेबा उइद्र' जानायखौ। जेनेबा सोरबा बायदिया बेबायदि खस्थ' मोननांनायनि गेजेरजोंनो सुइसाइदबो जानानै थैनानै थांनाय खौरांखौ जों मोनदों। दा बेखायनो माने बेफोर समयसाफोरा माने थानो नाङा आरो। बे बिसाखौ दाय गैयिखौनो दोनहैबाय। जोंथ' सिखाव खावाखै, मानसि बुथाराखै, बेबिसारि खालामाखै। जोङो जोंखौहाय दोनहैदों बिदिनो थगायनानै। हरसे मानि जोंखौ खस्थ' खालामदों। बिसिना गंसेल' होदों जोंनो, खम्बल गांसेल' होदों, उन्दुनो हायाखै। बेयावबो आं लोमजादों। अखानायैसो बुंजानानै जोंनो बिसिनाखौ आलदा आलदा होदों, सिबो आलदा होदों। बिनिफ्राय हस्पिटालाव लांनानै आंखौ ट्रिटमेन्ट खालामबाय आरो दोनै दोनै दोनबावबाय। बेयावनो आं प्रेसारजों माबा जानानै आंखौ हगारदों आरोखि। दा आंखौबो हगारखायामोन, बिदि प्रेसार बारा जानानैसो आंखौ हगारदों। दा आं बे फिसाखौ आं हगारजानो लुबैदों। माने जों दाय गैया नालाय, दायनिगिरिखौ नागिर ना। हायोबा। सरखारा नागिरनांगौ हायोबा, माने नागिर, जों दा नागिरबो होनना नागिरनांगौ सरखारा दायनिगिरिखौ, जोंखौ हगारनांगौ। बेनो आरो आंनि खावलायनाया। सानबैसे दोनहैदों मादै नोंखौ? आंखौ 20 दिन दोनदों, 20 दिन दोनदों। 20 दिन दोननानै आंखौहाय बे प्रेसारनि माबायाव हगारदों। माबे जायगायाव दोनहैयामोन? आंखौ काजोलगाव गेस्ट हाउसावनो जों बिमा फिसा सानैखौबो दोनहैदों। बेनिफ्राय बे आमगुरि थानानि जे असिया हिनजावखौबो लाबोफायाखै। हिनजावथ' सासे नांगौमोन ना, हौवाफोर गोजा लानानै थांदों, बेबायदि आरोखि। ओमफ्राय दानो दोनफैफिनगोन, माने एसपि सारा स्टेटमेन्ट लानो लिंहरदों नोंसोरखौ जों दानो दोनफैफिनगोन होननानै थगायनानै लांदों। दोनहैनाय लोगो लोगो बियो खारखोमादों। बे खारखोमायै खारखोमायैनो आंखौ लाबोजासे बियो नुजायाखै आरो एसपि साराबो नुजायाखै, बिदि जादों। दा बे समायसाखौहाय समाधान खालामनो थाखाय जोंनि जिथुनाखि बिटिआर सरकार बा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकार, बिथांमोनखौ माबायदि खावलायनो बिहरनो गोसो जायो मादै? माने आङो बे खावलायनाया बेनो, बे बिसाखौहाय माने हगारनांगौ। आंनि खावलायनाया बेनो आरो। माने बेयाव दोनबाय थायोब्ला बियो गाज्रि जागोन आरो माबा मोनसे जानो हागौ। सन्देह'आव माने एखे बुंखानायखा गावनो। दा जोङो गिगासिनो दङ, जों सिन्था खालामगासिनो दङ। दायनिगिरि नङा जेराव, दाय गैयिखौनो दोनबाय थाबाय, जेबोथ' खामानि मावनो हाखायाखै। बेनिखायनो आं सरखारखौ खावलायदों आरो थाबैनो जाहाथे जोंखौ हगारो। जोङो गरिब, सानसे मावाब्लानो जों मोनजाया। जों खेथि बाथि मावनानै जानाय, जोंखौहाय थाबैनो हगारजानो लुबैदों आरोखि आङो। समायसाया माने गिबियाव नोंथांमोननिसिम साबायखर बावग्रोबाय जोंनि बेसिम फैनानै खौरां लाफैनायनि थाखाय। समायसायाथ' मोनसे दुखुनांथाव होननानै जों बुंनांगोन। बे समायसाया जाहैबाय थांनाय जानुवारि मासनि 14 थारिख फुंनि 9टा 9 बाजिसो टाइमाव समायाव आमगुरि थानानिफ्राय असिया फैनानै नैबे जोंनि आदा मार्टिननि न'खराव बिमा आरो आदा मार्टिननि फंबाय बिसोर सानैखौबो। एसपि सारा स्टेटमेन्ट लानो लिंहरदों होननानै लांदोंमोन। ओमफ्राय दा बै समनिफ्रायनो दासिमबो स्टेटमेन्ट लानो लांनायनिफ्रायनो दासिमबो बिथांमोन बिसोरखौ हगार हरनाय जायाखै। दा जोंबो गोबाव सम जाबाय, बै 14 थारिखनिफ्राय लानानै दिनैसिमाव 40 दिनानो जाना थांबाय नै, दासिमबो हगाराखै। जों नेनानै दङमोन आरो माने माब्ला गगोन गगोन साननानै, गावसोरबो हगारगोन होननानै गगोन गसिगोन बेफोरबायदि खोथाबो जोंनो होबाय थादोंमोन। दा दिनैसिमबो गयैलाय जोङो दिनैहाय नैबेखौ जोङो ससियेल मिडियायाव फोसावबाय, जाहाथे बे होजों दोनहैजानाय एसपि कास्टडि काजोलगाव गेस्ट हाउसाव दोनदों बिसोरखौ बिखौ। ओमफ्राय बेखायनो बिसोरो जेन थाबैनो गबोयो, जों बेखौ न'खरनिफ्राय खावलायदों आरो। ओरैनो मा मा जाहोनाव बिथांमोनखौ लांनानै दोनहैनाय जादोंमोन? जाहोनाथ' बेनो, बिसोरथ' मार्टिन आरो बैसागि होनाय आरो बिसोरो सिगां एनडिएफबि आर फेक्सननि खासोमोन। ओमफ्राय दा बिसोरो बैसागि होननाया मोनसे अर्डार फैदोंमोन आरो बेहा रन्जन दैमारि सारजों जेलाव थांफिननांगौ होननायनि मोनसे अर्डार फैदोंमोन। ओमफ्राय दा बे अर्डार फैनाय लोगो लोगोनो बिसोरो दिनैसिमबो न'खराव जेबो सोमोन्दो गैया। बिसोरो न'निफ्राय एरायनानै दङ। बबेयाव एरायदों, बबे हाग्रायाव दं, बबेयाव मा खालामदों, बेखौ जों जेबो खबर गैया, जों मोनथिया। माने जों मोनथिनाय बायदिबा जों बेयावनिनोखा आंबो, जेनेबा आं कार्जिन माबा जायो, फंबाय जायो मार्टिननि। दा जोंनि मोनथिनायावथ', जोंनि नुनायावथ' बियो न'खरजों सिगांनिफ्रायनो सेपारेट खासो। जानो हागौ बियो थैनि सोमोन्दो दङ, थैनि सोमोन्दो न'खरजों दङ, नाथाय गुबुन जेबो सोमोन्दो गैया आरो। दा बेखायनो बेबायदि सोमोन्दो गैयि मानसिखौ बेबायदि जेनेबा दोनहैनानै जेबो मोजां रिजाल्टबो फैखानाय नङा। बेखायनो जों खावलायदों न'खरनिफ्राय, जानाखि जाय बेक्तिखौ दासिमबो हगाराखै, बे बेक्तिखौ थाबैनो हगारनायखौ जोङो सरखारनिसिम आर'ज गाबदों आरो। दा साबेसे दङ? दा सानैमोन आरो बिसोरो। ओमफ्राय दा सासेया 20 दिनसो, 19-20 दिन जाबायमोन। 20 दिनसोनि उनाव मोनसे बेहाबो मोनसे जाथाय जादों आरो बे जाथाया जाहैबाय बियो मोनसे थैनायसिम अबस्थायाव थांबायमोन आरो। बिनि बिमा? बिनि बिमाया, मार्टिननि बिमाया प्रेसारजों सेन्सलेस जादों, गोग्लैदों आरो बिनि उनावहाय हाखु दाखु जेनेबा हस्पिटाल, लवार आसामाव हस्पिटालावहाय लांनानै बिनि देहाया मोजाङाव फैफिनदों। जुदिबा बियो माबा मोनसे जानांगौमोनबा, जुदिबा थैनाय थैयोमोनबा, दा बिनि दायथ'खौ सोर लागौमोन? सरकारा बेखौ लागौमोन नामा? दा बेखायनो जेनेबा जोंनिफ्राय न'खरनिफ्राय खावलायनाय आरो बेखौनो बुंहरबावबाय, जानाखि दा सासे दंबावो, बेबो एसे प्रब्लेम दंखायो सिगांनिफ्रायनो, रिपर्टफोरबो दङ, जों नांगौबा देखायनो हाजोबगोन। ओमफ्राय दा खर'आबो एसे गाज्रि जानाय बायदि जों एसे आन्दाज मोनबाय आरो माने फनफ्राव बिराद बुङो। दाख्लैबो गंसे फन देख्रुबखांबाय बियो। ओमफ्राय जोंबो न'खरनिफ्राय एसे हाखु दाखु गोख्रैनो फन गंसे बायना हैफिननाय जादों। आरो बियो बुंहरबाय थायो आरो, आं थाला, थैसिगोन, सुइसाइद जाना आं थैसिगोन, नैबे खोथाखौ बुंहरबाय थायो आरो। बेखायनो बेफोरबायदि एथ'ग्राब इसिबां मेन्टेलि टर्सार खालामालासे जाहाथे सरकारा एसे बेब'स्था खालामनानै न'खरनि दुसि दाय गैयि मानसिखौ बेबायदि हारा हास्ति खालामालासे मोजाङै मोजां हगारफिनोब्ला जों जोबोर मोजां मोनगोन आरो।